मुलुगाव सुबुंफोरजों बयनिख्रुइबो बांसिन अनसायजानाय गेलेमु होननानै बुङोब्ला फुटबल। बे फुटबल गेलेनायानो दिनैनि समाव बर'फोरनि आंगोसिनै गेलेनाय जानो हमबाय। थारैनो बे बाथ्राया बेयावनो फोरमान होदों। इन्डियान फुटबल फेडारेशननि आवथायाव गिबि खेब बड'लेण्डनिफ्राय गुबुन रायजोआव फुटबल गेलेहैनो खाबु मोनजेनबाय। आलादा रायजोनि मान मर्यादा गैयाब्लाबो नाथाय बड'लेण्डनि फुटबल हानजाया आसामखौ गुबुन रायजोआव दैदेनहोनो हानाया जोबोद गोग्गाथावनि बाथ्रा। मानोना जेरै सान्दों एरै मिजिं थिनाय बायदिनो देरहाबोनानै बड'लेण्ड फुटबल हानजाया साफ्रोमबो बर' हारिनि गोसोखौ देरहाहोदों। गमामायैनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आबो बड'लेण्ड फुटबल हानजानि देरहानायाव गोग्गानाय आरो गोजोननाय फोरमायदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ उरिष्या हानजानि हेंथायै देरहानो हानाय बड'लेण्ड हानजानि गासै गेलेगिरिफोरनिसिम हामब्लायथि बावहरदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि हालामाव गिबि खेब खुंनाय ISPLखौ हालामनि गासै रायजो राजाफ्रा अनसायनानै आबुं हेफाजाब होनायनि इसाराया इयुननि थाखाय मोनसे मोजां मिजिंखौ फोरमायदों। बे नोजोरजों आथिखालनि रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा लाइमोनफोरखौ फुटबल गेलेनायाव जौगाखांहोनो आरोबाव थांखि लादों। बे थांखिजों बिटिआर सरकारा बड'लेण्डनिफ्राय गुबुन हादराव फोरोंथाय लानो गेलेगिरिफोरखौ दैथायहरगोन। मख'जाथावदि बर'नि गेलेनाय जारिमिनाव बिन'द ब्रह्म, हलिचरन नार्जारी, दुर्गा बर'मोन बायदि मुंदांखा फुटबलारिनि उनाव दायो गोबां बर' लाइमोन गेलेगिरिफ्रा गोख्रों गेलेगासिनो। बिनिनो बिदिन्थिखौ मैयानि उरिष्या रायजोआव गेलेनाय बाजी राउत कापनि गेलेनायाव बड'लेण्ड हानजानि गोख्रों गेलेनायखौ बयबो नुदों। बे गेलेनायखौ नुनानै गोबाङानो बुंसोलायदों बड'लेण्डनिफ्राय सानसे बेलासे नेशनेल हानजायाव साब्रै साबा गेलेगिरिफोरा गेलेहैनो हानायनि गोहो आरो मिजिं दं। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।